हेल' लोगोफोर, नोंथांमोनजों माखासे बाथ्रा फोरमायनायजों लोगोसे सावरायनो नागिरदों। बाहाय नुगोन नोंथांमोनहा जे थांनाय साननैसो सिगाङाव जों नुनो मोन्दोंमोन सासे आइजोनि गोथै सह जायखौ जोङो सिनाय मोनाखै होननानै फोसावबाय थादोंमोन। नोंथांमोना सावगारियाव नुदों आरो बेखौ ब्लार खालामना होनाय जादों, जायखौ जुखामबारियाव मोननाय जादोंमोन। दा बिनि सायाव नोंथांमोननो फोरमायनो नागिरदों आरो लोगोसे सावरायनो नागिरदों। दा बिथांनि थैनायनि गोथै सहआ उदालगुरि टाउननि होननानै सिनायथिनाय जादों आरो बिथांखौ अनजालि बसुमतारी होननानै सिनायथिनाय जाबाय। आरो बिथांखौ खावनानै लांखारनानै गोसो थोनायफ्रा बांगालफोरा गोसो थोनानै लांनानै हानजायारि जिनाहारि खालामनानै बेखौ जिउ फोजोबनाय जादों। बेखौ नोंथांमोनहा खौराङावबो नुखाबाय जानो हागौ। आरो बिथांखौ बुथारनाय आरो बिथांजों बुथारनायाव सोमोन्दो थाफानाय गासै साबा बिथांमोनखौ बैसोरखौ आदालताव हाजिर खालामनानै जेलाव दैथायहरनायबो जाबाय होनदों, जायखौ जों नुनो मोननाय जादों। आब्दुल जबर, बेनिफ्राय आबेका खातुन, बादशाह आली, बेनिफ्राय आब्दुल बारेक आरो आबुल हुसेन, बिसोर गासैबो जोब। दा बिखौ थांनाय 9 एप्रिल खालि मंगलबारखालि मोनाबिलियाव उदालगुरिनिफ्राय लांनाय जादोंमोन आरो 10 थारिखआव बेयो भाइरेल जादोंमोन आरो बेखौ दिनै हमनो हानानै पुलिसा जेलाव दैथायहरनाय जाबाय होनदों। बे दानिया खोथाया जाहैबाय, बिथांनि जेनोखि जानाय जाथाय बियो दिनैनि बाथ्रा नङा। बेबादिया जोंनाव गोबां जाबोगासिनो दङ। बिनि बिदिन्थिफोरखौ जों गोबां मोनबोबाय आरो बेयावनो नुनो मोननाय जादों बेयो गासिबो लाभ जिहाद एबा जायखौ जों गोसो थोनानै नंखायै थगायनानै लांनानै बुथारनाय। आरो बे जाथायखौ जोङो नुफेरै नङा। जाय थैलांदों बिथाङाबो नुफेरै नङामोन, खोनाफेरै नङामोन जानो हागौ। खोनासंनानै न'खरा गाज्रि मोननो नाङा, दुखु मोननो नाङा। जायफ्रा खोनासंनाय न'खरफोर, जाजानाय न'खरफोर, बिथांमोननियाव जोङो गिबियावनो दुखु मोननाय फोरमायहरग्रोदों। दा खोथाया जाहैबाय, बेबादि जाथाया जोंनाव जाया नङा जागासिनो दङ। नाथाय जोंनि दासिमबो आइजोफोरा बा सिख्लाफोरा जोंना सिनसियार गैया। गोबांजों रायजाबायबो, नाथाय रायोबाबो उल्थासो नांलाय हरफिननाय ससियेल मिडियायावनो गोबां नुनो मोननाय जादों। बादा होबाबो रावखौबो खोनासंला आरोखि। दा गावसिनावनो दंजोबसै थारमाने साननाय हनाय गासिबो। दा बिनि सायाव जोंनाव गोबां आफादफोर दङ। आफादफोराबो बुङो आरो गामियावबो जायो, मेल मिथिङावबो बुङो, नाथाय बेफोरावबो मोनसेबो खोनासङा। आरो खोनासंनानै लायाबा सोर बादा होग्राया बार बादा होबाय थानो हानो। दा बेखौ मोनसे साननाय। आरो मोनसेया जाहैबाय, सिगाङाव जोंना गोबां लेखा रोङै मानसिफोर दंमोन। दा बेयाव जायोमोन जानो हागौ, जों बेखौ साननो हागौ, बुजिस'नो हायियाव। आरो दानि जुगाव जों नुनो मोननाय जाबाय, लेखा रोंनानैसो एबा गोरों गोरा जानानैसो बांसिन बेबायदि जादों। आरो जायफोर बांसिन बेबायदि जेंनायाव गोलैयो बिसोर गोरोंफोरासो जायो, रोङिफोरा जाया। दानिया उल्था जानानै दङ। दा बेखायनो नुनो मोननाय जादों। दा बेफोरो जों गावजों गाव बुजिलायै, मानिलायै, मालाय खिन्थानायखौ, मालाय नुनायखौ, मालाय जानायखौ जों गावनियाव जाया, मालायनि खोथाखौ खोनासङै, बेबायदि अहंखारावनो बे जालांगासिनो दङ। नाथाय बियो गासैबो गावनिल' खहा नङा, जाजानायनिल', जोंनि साफ्रोमनिबो खहा आरोखि। जों साफ्रोमनिबो खहा। दा बिथांनि बे थैनानै थांनायनि थाखायल' जों बेखौ बुङाखै। जेसेबां जानानै थांनाय जालांबाय आरो जागोन, बिथांमोननि थाखाय बुंनाय जादों। दा मानो होनोबा जोंना जोंनि संखिया खमखा। फारसेथिं बेबायदि जालाङोबा आरोबाव मा जागोन जोंनिया इयुनाव। आरो बे जाथायखौ नुनानै जोङो मानो सोलोंनो रोंदिया, मानो गिनो रोंदिया, मानो गाव आनज्रायनानै थानो रोंदिया। दा बे गोबां खोथा। दासिमबो बेबायदि बिथांनि अनगायैबो जोंनाव दासिमबो गोबां हाजार सिख्लाफोर दङ, हिन्जावसाफोर दङ जे बेबायदि रिलेसनाव थानाय। आरो बिथांमोनाबो जाया नङा जागोन, नुगोन। जोङो खौरां बिजोङाव फोसावजानाय एबा ससियेल मिडियायाव भाइरेल जाबाल'सो जों नुयो। नाथाय गोबां जायै, सिरि स्रोद जानाय घटनाफोर दङ, जायफोरखौ जोंनो फोसावजानो मोना एबा नुस'ना। दा बेबायदि जाथाया जोंनाव गोबां जायो। आरो बेल' नङा, लाबानो जा, मोजां मोननायानो जा, मोजां मोनैयानो जा, बेबायदि खामानिया जाफ्लेबाय थायो। मालाबा गन्दगल जानाय एबा गुबुन बिथोरिया जायगाफ्राव बिसोरनियाव थांफ्लाङोबा बे खामानिया जाखागोन। फारसेथिं जेराव जोंनाव फुजा मेला, नै दा बैसागु जागासिनो दङ, सोलिदों। दा बे बैसागुआवबो जों गिया, गावखौनो मा साननानै लायो, बयनिबो लिडार आरोखि, बस साननानै लायो। एकदम जेरावखि थाङा हर थौबाबो जेबो सिन्था गैया, मानिफ्राय मा जागोन बे जेबो सिन्था गैया, गाव जेबो जानो रोंखाया। बेबायदि जोंनाव गोबां साननाय दङ। नाथाय बेबायदि साननायजोंनो जों दुगा जानानै बेबायदि सोलिबोनायावनो जाबोगासिनो दासिमबो दङ। दा गोबाङानो जों बुंदों बा जों सोंखारिदों बा जोङो दुखु मोननाय फोरमायदों। दा जोङो बादा होगोन। नाथाय बे बेलायावबो नोंथांमोनाबो नुगोन, दा कमेन्ट सेक्सनाव हाबबा आरो गोबां बेबायदि गाज्रि उल्थासो बुंहरबावगोन। बे सिख्लाफ्रानो बुंहरगोन फ्रायानो बेबायदि उल्था आरोखि। बेखायनो जोङो साननो हाया, रावखौबो बादा हैनोबो हाला। नाथाय दुखु मोननाया थाबाय। आरो जाहाथे जोङो रिकुवेस्टल' खालामनो हायो, जाहाथे बेफोरनिफ्राय जोङो सोलोंनो हायो, गावखौनो गाव सांग्रां जानो हायो आरो समाजखौ बासायनो हायो, हारिखौ बासायनो हायो। दा बिनि सायाव जोङो नोजोर बोनांगोन। दा बिनि सायाव मेनआ जाहैबाय बिमा बिफानियावबो जोंना थायो। जाय
थैनानै थांदों बिथांमोननिल' नङा, जाय दा थांनानै दं बिथांमोननि थाखाय बुंनाय जादों जे मिन्थिखायो एसे एनैखौ सिगांनिफ्रायनो मिन्थिखायो, नाथाय सिगांनिफ्राय बादा होआ, अननानै दोनबोयो एबा जोंनियाव बेबायदि जाया बेखौ सानफ्रांनानै थायो, नाथाय उनाव लास्टआव जाहैया नङा जाहैयो। दा बेबायदि घटना, दा बेखायनो जोंनि समाव रावनिबो समाजनि मानसिफोरनि बादा होनायखौ जों खोनासंनो हाया, खोनासंला लाला आरो आफादफोरनिफ्रायबो जों लाला। दा बेखायनो बेक्ति बिमा बिफा एबा गावबा गावनो जों साननो हानाय जानांसिगोन आरो बिनि एगजामपोलखौनो नुगासिनोखा जिहेतु बेनिफ्राय जोङो सांग्रां जानांगोन। दा बेखौनो नोंथांमोननि सिगाङाव बुंहरदों आंनिफ्राय जानानैबो। एसेनोसै, गोजोन्थों।